बिसायख'थि फोसावदिं मेलफोराव जोङो बे समाव बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ स्टेजआव लाबोआखै। खुलुमबाय, स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि। बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बिजेपि राजखान्थि हान्जा, बे बिजेपि राजखान्थि हान्जाया आथिखालाव जे बिसायख'थि फोसावदिंनि हाबाफारियाव बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखा बाहायबाय थानायखौ नुनो मोनदों। आरो बे बाथ्राखौनो खौरांगिरिया जेब्ला सोंदोंमोन, बे सोंनायाव फिनजाथाय होदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा फिननाय होदों जे बे समाव बर' हारिनि बा बर'नि जे मोननै राजखान्थि हान्जा दं, इउपिपिएल आरो बिपिएफ राजखान्थि हान्जा। नाथाय दिनैसिमबो बिपिएफ आरो इउपिपिएल राजखान्थि हान्जाया राजखान्थियारि फोसावदिं हाबाफारि बे समाव बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ लानानै बिसायख'थि फोसावदिं हाबाफारियाव जों बाहायफेराखै। नाथायबा बे समाव बिटिआर सोरखारनि एबा सोरखारनि जायखिजाया हाबाफारि, बे हाबाफारियाव जोङो बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ जों लायो। नाथाय बे समाव राजखान्थियारि फोसावदिं, बे फोसावदिं हाबाफारियाव जोङो बिथांनि जे मुसुखा, बे मुसुखाखौ जोङो बाहायफेराखै होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। मानसिफ्रा भुल खालामनाया जुदा, दा बेखौ जाहाथे बयबो नोजोर होयो। आरो जोंनि राजखान्थि हान्जाया इउपिपिएलआनो होन, बिजेपि माबायानो होन, बिपिएफआनो होन, मालाबाबो बिथांनि मुसुखाखौ बाहायाखै। खिन्थु गभर्नमेन्ट प्रग्रामाव जों लायो, मोनफ्रोमबो गभर्नमेन्ट प्रग्रामाव, जिहेतु जोंनि बड'फा जों बिथांखौ बाहायो। नाथाय राजखान्थिनि प्रग्रामाव जोङो बिथांखौ मालाबाबो बाहाया। नंगौ, बिथांनि खोथाफोरखौ बुंनानै बिथांनि जि बानिफोर, बिथांनि जि कटेशन्सफोर, बिथांनि जि बर' हारिनो होलांनाय मोन्थोरफोर, बेफोरखौ रायखांनाय जायो। बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा रोखा आरो क्लियार बाथ्राखौ बुंथिदों जे बे समाव बिजेपि राजखान्थि हान्जाया जे बे समाव बिसायख'थि फोसावदिं हाबाफारियाव बाहागो लानानै बा बिथांमोननि जे दैदेनगिरिफोरखौ लानानै सावरायनाय हाबाफारि, बे हाबाफारियाव बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ लादोंमोन एबा दोनदोंमोन। आरो बेखौ लानानैनो बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा फिनजाथाय होदों। बिथाङा बुंथिदों जे बिपिएफ राजखान्थि हान्जा, इउपिपिएल राजखान्थि हान्जायाबो दिनैसिम जे बिसायख'थि फोसावदिं हाबाफारिनि जायखिजाया हाबाफारियावनो बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ जों बाहायफेराखै। नाथाय सरकारारि हाबाफारिफोराव जों बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ जों बाहायदों। नाथायबा बे समाव बेफोरबायदि जे बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे मुसुखाखौ राजखान्थियारि फोसावदिं हाबाफारियाव बाहायनायखौ नुनो मोनदों। नाथाय बिथांमोना साननो हागौ जे बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि जे मुसुखा एबा बिथांनि जे बाथ्रा बुंनानै बे समाव एसे एनैसो भट बांसिन मोनगोनखौ मिजिंथिनो हागौ, जायनि थाखाय बिथांमोना बुजियाखै। बेनि थाखायनो बिथांमोना बे मुसुखाखौ बाहायदों होननानै बाथ्रा बुंथिदों। उननि समाव बिथांमोना बुजिलांगोनखौबो बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। राजखान्थि खालामनायनि बेलायाव बेबायदि जों खालामनायबो नङा। आरो मालायफ्रा दिनै बिथांमोना बुजिगोन, दिनै खालामदों गाबोन बुजिगोन, बुजिस्लाबैयाव बिथांमोना सानना लादों जे मुसुखाखौ लाबोबा आरोबाव मोजां मोनगोन, हयथ' भटआ बारायगोन। दा बेफोर बाथ्राफोरखौ जों फोरोंनो हानाय नङा, गावबा गावनो सोलोंनांगोन। आरो बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बुंथिदों जे माखासे जों हाबाफारिखौ, गुबुन हाबाफारिफोरखौ जिहते बर' हारिया बा बर'फोरा बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आदर्शखौ, बिथांनि जे होलांनाय जे बानबुंथाय एबा मोन्थोरखौनो लानानै बे समाव सोलियो। आरो जायखौ लानानैनो गुबुन हाबाफारियाव बाथ्रा बुंनायाव एबा सावरायनायाव बिथांनि आदर्शखौ लानानै जों सावरायनाय जायो। आरो बिथांनि जे आदर्शखौ लानानैनो बे समाव बर' हारिया आरो बेफोरखौ जों बाहायनाय जायो, बिथांनि बुंनाय बाथ्राफोरखौ जों बाहायनाय जायो जायखिजाया हाबाफारियावनो। नाथायबा बे समाव बिथांनि जे मुसुखाखौ बिसायख'थि फोसावदिं हाबाफारियाव बे समाव बाहायफेराखै होननानै फिनजाथाय होदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। ओमफ्राय मानसिफोरखौ मिथिनानै खालामनाय गोरोन्थिफोरखौ बेखौ जिग' रायनाय होनना बुङो। आं बेफोरबायदि बाथ्राफोरखौ बुंनो मोजां मोना। गोरों मानसिफ्रा बारा भुल खालामनाङा, रोङै मानसिफ्रा भुल खालामनाया जुदा। दा बेखौ जाहाथे बयबो नोजोर होयो।
आरो जोंनि राजखान्थि हान्जाया UPPLआनो होन माने माबायानो होन BPFआनो होन मालाबाबो बिथांनि मुसुखाखौ बाहायाखै खिन्थु गभर्नमेन्ट प्रग्रामाव जों लायो मोनफ्रोमबो गभर्नमेन्ट प्रग्रामाव जिहेतु जोंनि बड'फा जों बिथांखौ बाहायो नाथाय राजखान्थिनि प्रग्रामाव जोङो बिथांखौ मालाबाबो बाहाया नंगौ बिथांनि खोथाफोरखौ बुंनानै बिथांनि जि बानिफोर बिथांनि जि कटेशन्सफोर बिथांनि जि बर' हारिनो होलांनाय मोन्थोरफोर बेफोरखौ रायखांनाय जायो जे दिनै जेरै महात्मा गान्धी बिथांनि बाथ्राखौ बुंनाय जायो MGNरेगाखौ बिथांनि मुङाव दोनदों माने गुबुन गुबुन आसनिफोरखौ बिथांनि मुङाव दोनदों दा जोंनियावबो दिनै बड'फा लाइभलिहुड मिशन बड'फा सुपार 50 जों मुंफोरखौ दोनदों नाथाय राजखान्थि खालामनायनि बेलायाव बेबायदि जों खालामनायबो नङा आरो मालायफ्रा दिनै बिथांमोना बुजिगोन दिनै खालामदों गाबोन बुजिगोन बुजिस्लाबैयाव बिथांमोना सानना लादों जे मुसुखाखौ लाबोबा आरोबाव मोजां मोनगोन हयथ' भटआ बारायगोन दा बेफोर बाथ्राफोरखौ जों फोरोंनो हानाय नङा गावबा गावनो सोलोंनांगोन ओमफ्राय मानसिफोरखौ मिथिनानै खालामनाय गोरोन्थिफोरखौ बेखौ जिग' रायनाय होनना बुङो आं बेफोरबायदि बाथ्राफोरखौ बुंनो मोजां मोना गोरों मानसिफ्रा बारा भुल खालामनाङा रोङै मानसिफ्रा भुल खालामनाया जुदा दा बेखौ जाहाथे बयबो नोजोर होयो आरो जोंनि राजखान्थि हान्जाया UPPLआनो होन माने माबायानो होन BPFआनो होन मालाबाबो बिथांनि मुसुखाखौ बाहायाखै खिन्थु गभर्नमेन्ट प्रग्रामाव जों लायो मोनफ्रोमबो गभर्नमेन्ट प्रग्रामाव जिहेतु जोंनि बड'फा जों बिथांखौ बाहायो नाथाय राजखान्थिनि प्रग्रामाव जोङो बिथांखौ मालाबाबो बाहाया नंगौ बिथांनि खोथाफोरखौ बुंनानै बिथांनि जि बानिफोर बिथांनि जि कटेशन्सफोर बिथांनि जि बर' हारिनो होलांनाय मोन्थोरफोर बेफोरखौ रायखांनाय जायो जे दिनै जेरै महात्मा गान्धी बिथांनि बाथ्राखौ बुंनाय जायो MGNरेगाखौ बिथांनि मुङाव दोनदों माने गुबुन गुबुन आसनिफोरखौ बिथांनि मुङाव दोनदों दा जोंनियावबो दिनै बड'फा लाइभलिहुड मिशन बड'फा सुपार 50 जों मुंफोरखौ दोनदों नाथाय राजखान्थि खालामनायनि बेलायाव बेबायदि जों खालामनायबो नङा आरो मालायफ्रा दिनै बिथांमोना बुजिगोन दिनै खालामदों गाबोन बुजिगोन बुजिस्लाबैयाव बिथांमोना सानना लादों जे मुसुखाखौ लाबोबा आरोबाव मोजां मोनगोन हयथ' भटआ बारायगोन दा बेफोर बाथ्राफोरखौ जों फोरोंनो हानाय नङा गावबा गावनो सोलोंनांगोन